खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आरो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे साफ्रोमबो जेलाव थानायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय सावरायदों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय भारतनि इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्सनि नित्यानन्द रायनि मासि लानानै दैदेननायाव दिनै गोदान दिल्लीनि मावख'नि न'आव मोनसे गोनांथार सावरायनाय जालाङो। बे सावरायनायाव एबसुनि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय रुजुग्रा मुसाहारि, दानसोरां नार्जारी, एन अखाहादै बिथांमोना बाहागो लादों। सावरायनायाव रायजोसभानि एमपि आरो बिटिआरनि सागानगिरि लोगोसे बारग' सीएम प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि सागानगिरि आरो बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि सागानगिरि आरो बारग' मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीयाबो बाहागो लाबावनायजों लोगोसे सा सानजा भारतनि हम एफेयार्सनि जयेन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बांसुद आइएस बिथाङाबो बाहागो लायो। गोथौ आरो गुवारै सावरायनायजों लोगोसे गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनो थाखाय मन्थ्रिया खोथा होदों। गोथौ आरो गुवारै सावरायलायनायजों बे सावरायलायनायनि माखासे गोनांथार आयदाफोरा जादों। सेथियाव दं बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थि समाव सिमाजों लोगोसे आबुङै मावफुंनाय। नैथियाव दङ बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय आरो 634 थालांनाय बर' गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सोसननाय। थामथियाव दङ जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिबि सोद्रोमाफोरखौ आयेनारि रेहाय होनाय आरो आबुङै फिन थांना थानायनि राहा होनाय। ब्रैथियाव दं बिटिआर गोरोबथा 2020खौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय मोनसे रोखा रडमेप गायसननो थाखाय मिरु सोरखार, आसाम सोरखार, एबसु, एनडिबि आरो इउबिपिअखौ लानानै 3 खनायारि सावरायनाय। बाथियाव दङ बर' कसारी अनसाइगाव हायुं खुंथायनि गामि सोसननाय खामानिया समबादियै जानांगौ आरो थाबैनो बिसायख'थि खुंनानै आबुं गोहो होनांगौ। बे ओंथिगोनां सावरायलायनायाव नित्यानन्द बिथाङा बिटिआरआव थाबैनो गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंगोन होननानै खोथा होयो। मोनसे दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि सापागुरि फ्लाइअभाराव थांनाय हराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा। जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोना दलाइगाव गामिनि बिमल नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला दुखुनांथाव जाथाया जादोंमोन थांनाय हरनि 12:30 रिंगासोआव, जेराव बिमल नार्जारीया स्कुटिजों न' फारसे थांबाय थानाय समाव डाम्पार गारिनि सौग्रावनायाव बिमल नार्जारीखौ गोब्राब थासारियाव जेएसबि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामगिरिया बिथांखौ जिउ गोमाबाय होनना फोसावो। मणिपुराव रैखाथि हान्जाफोरा हाथियार बोखांनो हादों। लोगोसे 2 इउकेएनए हाथियार लाग्रा सोद्रोमाखौ हमनो हादों। थांनाय सानखालि सेनापति जिल्लानि सेनापति पुलिस थानानि सिङाव थानाय कैलेनजं गामियाव संदाननाय समाव रैखाथि हान्जाफोरा हाथियार आरो गोबां गुलि बारुद बोखांनो हादों। इनकारनिफ्राय गं 5 एसबिबिएल गान, गंसे 9mm पिस्तल, 2 चाइनिज हेन्ड ग्रेनेड, गुबुन कैलिबरनि 13 राउन्ड गुलि आरो मोन 33 लांदां केसफोर बोखांनो हादों। आरो मोनसे गुबुन अपारेशनाव रैखाथि हान्जाया सरासानपुर जिल्लानि केंजां गामिनिफ्राय 2 सुबुंखौ हमनो हादों, जाय इउकेएनएनि सोद्रोमा एबा जाय बिथांमोना इउकेएनएनि सोद्रोमा होनना अजद होनाय जादों। बिथांमोननि कब्जानिफ्राय मेगजिनजों लोगोसे गंसे एके राइफल, 7.62mm गुलि बारुदनि मोन 12 राउन्ड, मेगजिनजों लोगोसे गं 9mm पिस्तल, गंसे रयेल एनफिल्ड मटरसाइकेलबो बोखांनो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो
HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।